শুধু হাইও তিপ্রাসা টং কসং বরক সিমি সাতক জাগো মাহায়া সেবক খালাইনি রক দবো হাইও বংনি মানথাই দিয়ে মাইয়া বরनि 7 पे कमिशन अनुजाई रां माइया आबाय केन जों हाय मीडिया चालनाय रक सुदु से डिप्राइभ खालायजागि दं के टं कसं बरनि टकटाम सासिनाय खाबरे दाखते बुखुक जों टीवी चैनल रक बाहायके चलि हिंगांके जों जे टीवी चैनल बिसिंतै जे एडभार्टाइजमेंट माने सरकारनि ककनो फानो बरनि गोबांमा स्किम मुङै मानो बरनि गोबांमा सामुं हुमुं मानो कक कसार मुं मानो आबरनो आवायमान बिसितै सरकार कायसा चैनल न बरनि एडभार्टाइजमेंट नि फिरो आबनो कारिबो हायनो जे गोबांमा प्राइवेट रगनि प्राइवेट जेमन ता रांसोनि दुकान मानो जेमन रांसोनि गारि दुकान मानो आबाके गोबांमा बरनि आवाय मुंनो खायमानि बिसितै बरक जोंनो रां रोजाखासे जोंनि चैनल हाय जों हाय चैनल रक चलि लायजा जाव फियाबा नगजाखा आजे आबाहाय एड दनानि बागैनाय ICA डिपार्टमेंट नि बखाक्तै इनफरमेशन एंड कल्चरल अफेयर्स नि बखाक्तै एनलिस्टमेंट खालायो बो चैनल नो जों एडभार्टाइजमेंट दनाय एडभार्टाइजमेंट दनानि बागै जदि रांमाया एडभार्टाइजमेंट करि हिंगाके नरगाबो थैदि नर थैपान तंदि थांपान तंदि नि बागै जों करै नि माइ कलायजाखा आमाइके कौमा चैनल कलायजाक दङ आरो बिसिङो चिनि ककतिरबाबो गायसा फियाबा जों गोबांमा बरक कक साहर नर बाहायनि आनो साहर जे ननि निनि खरां काहामबे पाया नि खरां हामिया चैनल काहामके नगजागिया मिरि मिरि वाइस नगजागो वाइस नगजागिया आव आबो कक सैनो जों गसि दङ किन्तु सरकारनि बखाक्ति कुन सुबासो सिमानदिया कक तिरफ्रा हायबो मुंनो बोथारि खिबिसि पाइखाबो सरकारनि बखाक्ति कारण जों बार बार दरखास्त रयो चिनि जेनां माने डकुमेन्ट्स आबोनि यागलबो आरो कायसा ICA नि डाइरेक्टर नो प्रेसिडेंट रय कायसा मीडिया रक नो तीनो कमिटी खाजाक दं आ कमिटी रक नि प्रपोजल करै बरनि गसियानि बागैनाय जों ताबुक सागरतै ICA नि कोनो फेसिलिटी मानया ngै दङ जों बो डिप्राइभ खायजागैनो दङो के अबहाय अंमानि उकलगो कोनो कारण करै डाइरेक्टर बाय थाङि आंगों सालायका जे कमिटी खाजाकमानि आ कमिटी नि जे चाया वान सुकमुं चाया नाहारमुं बाक्साके चैनल चलिया रनो न रां रय दंबायखा बाक्साके हानि बुमुं मात्र सिमी पत्रिका अंके बा मासो कांसो काय दंबायखा ये चैनल लग बाक्सा हाइ नाम मात्र न्यूज हाइ खाइ दंखा आबरो एड मानि दङ फियाबा त्रिपुराव कक ब्रक कक नि चैनल कक त्रिपुरा पुइलाङि दङ नि यागलबो आबोनि सेप्लाय जागि दंखा अ सेप्लाय जागमनि उकलगो साबनि नासलेमा दं के जे बर बाक्सांके चैनल हानि 1-2 मास सेंमा बायनोसै बरके एड दग मानि दंबायखा एनलिस्टमेंट मानि दंबायखा अमाइके दि चारिटा खायजाकमानि अबनि जवाब लुकरक बाहायके रनाय आबो लुकरनि थानि उनाव याफारनाय तामनि हिनबा TTAADC हापांले बरक जे खालायमानि जहत चैनल नो रजाजाव खामिथिया खाकसेया किन्तु अरंगाके तिप्रासा चैनल के खाकजागो YouTube चैनल के खाकजागो के तामुंगै मखल बस कांगो सिथथै आमाके खाइ दं के अ हापांनि सामुनो नों बलायनाय ना चाया सानाय जों तो हापांनि सामु फुनु दङ जत पलिटिकल पार्टी न्यूज फुनु दङ चिनि बिसिङो आबहाय माने खाकसे मानि गरै केबा लुकरकनि बागै नरकनि हामजामा बागै जों कुन रकम गोथां तां दंजावो आ जे तुमुंनो अबाहायके सरकारनि गसिमुं मानि एडभार्टाइज मान खांके जोंबो साउन्ड काहाम खालायनाय कैमरा काहाम खाय स्टुडियो काहाम खायनाय नर खरक गोबां मानि एंकार रुइनाय खायमा खामु फियाबा जे बाक्सांका के स्लाग मानि काहाम दाहनाय आं सायमिया किन्तु जों दफानि बागै कक सावो देशनि बागै कक सावो सातक जागमानि कक सावो आबनो केबो खाकसे ना आबनो केबो चाजा गियाना आबानि मा हिनसिनाय गां दफानि कक सावैनाय जदि आनो एडभार्टाइज याफानो आं किन्तु दफानि खाइ थांनाय दफानि ककनो नरनि बसकांगो तुनसायनाय तामनि हिनबा कक त्रिपुरा न लुकरकनो जे जदि सयके कक कतर होनजागनाय होननाय केबो नाला पारि रनायले कक त्रिपुरा न वाति वाखांके नखा समयनाय हाइनो आवार संसाय दङ किन्तु आरो वाति वावै नाला पाखांके जतन पुंगु माहाय अब कायसा कक त्रिपुरानि कायसा मारि दङ केबो इहि हनमांगला जे लुकरं बागै ताम खा कक त्रिपुरा ताम खायका किन्तु अ कक त्रिपुरा ताबुक सेप्लाजा अब हाइनो कायसा सराय आंनो प्रमाण कारण जों वाइरे वाइ लेटारियो लेटारि माने परे कोनो हा बसाया ना बसाया तामु रिजेक्ट खायजाका ना तामुखा ओलो लिस्ट अंखके बुइसिम अंखर अमसका सातक जा अंखके मखल बसकांगो हापां संरं सामुनो बाहायके जोंनो मोथांना बागै बरक हापां दं हनै जों उकलगो फानमानाय
যদি uklugo kebo phan tongkhangke ba ang tabuk bosangke ani amo babole tongo ang hampale hamia pale ni tongnani কিন্তু তাও সরকার রক শুধু আমাকে নিনি আনি নি টং হুকাকে TTADC হাপাং রকলে যতন নাই টংলসা TTADC ব আরো স্টেট মানজাক নি রিয়া হনি হিংকাকে ওয়ালা যেগলা খামদা গর খসং তাও অকক সামনে বই চায়া ব হনজাগি মান ককरै जों बाहायके चलि दं आबो गलाय खे कस्तनि बिसिंति चलि दङ आबो इनार बासा साउन हामियाबो मा खानानाय किन्तु गोबांबा चेनेल दङ अ बाहायके आसुगै दादा सिदाक नरबाय कक सानायनि मतन साया किन्तु जों सालायमोन बिसिंति के जों होनजागो जाया ककरै खाबो दादा बक्सं सरकारनि गमा जे बेक माने गेमनि दङ ना ककनो सराय सराय मासाव आबो बागिनाय केबो खादु खुनां दंखांके आबो नाकारदि